बे खेबाव बिटिसिनि स्पेसियेल पेकेजखौ खम बाव नुनो मोन्दों मा बुंगोन? जों थांनाय समाव नायबोदों जे बिटिसि बा बिटिआरआव मालाबा 50 कौटि, मालाबा 100 कौटि, मालाबा 150 कौटि रां माने अनसुंथाइ हरनाय जों नुदों। दा बेयाव माखासे अनसुंथाया ग्रान्ट इन एड जायो, माखासे अनसुंथाया माने स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेज बिनि आधाराव जायो। 2003आव बिटिसि सुक्ति जादोंमोन, बिएलटि आरो भारत सरकार, आसाम सरकार, एबसु, बर' रायजो राजानि मददआव बिनियाव 500 कौटि थाखा बेयाव लिरनाय दंमोन। दा मोनसे समसिम 500 कौटिनि स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेजआ जोबदों। एडिसनेलि अतिरिक्त भाबै खिन्थु भारत सरकारा मालाबा 50 कौटि, मालाबा 75 कौटि बे इनफ्रास्ट्राकचारेल इनस्टिटिउसन जौगानायनि थाखाय प्रजेक्टनि सायावसो ओरैनो थोंजोङै लुज बा माने लिकुइड मानि हराखै। जुदि प्रजेक्ट साबमिट खालायोबा बिनि सायाव बे फैसाखौ हरो। 2020 सनाव 27 जानुवारियाव बर' एकर्ड जादों, गोजोन गोरोबथा, 1500 कौटि थाखा, भारत सरकारनि 750, आसाम सरकारनि 750। आरो बेयाव जिखिनि special development package illustrative list of projects दंमोन, बे प्रजेक्टनि आधाराव टाइम टु टाइम भारत सरकारा गाव गावनि जेनेरेल बाजेटआव, साधारन बाजेटआव बेखौ हाइलाइट खालामदों। दा नैबे जे हाइलाइट खालामनाय बेबो बै स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेज 2020नि एकर्डनिनो आद्रा एमाउन्ट, बियो प्रजेक्टनि बेसिसावसो बेखौ हरगोन, बे लिकुइड मानि नङा। दा बेखायनो जोङो मोनसे खोथाखौ स्पस्थ'यै बुंबोदों, 2020नि एकर्डआव मोनसे स्पस्थ' बेयाव 4.3आव लिरनाय दङ, आर्टिकेल 280खौ एमेन्डमेन्ट खालामनानै 125 जि एमेन्डमेन्ट दङमोन बेखौ 10था सिक्स सेडुलनो लागु खालायोबा बाहायोबा भारत सरकारा मालाबा बिटिसिआव बिटिआरआव 500 कौटि, मालाबा 1000 कौटि हरनो बिसोर बाध्य जागोन। खारन जोंनि पपुलेसन, जोंनि एरिया 35 लाख पपुलेसन, मोनबा डिस्ट्रिक्ट, दा एडिसनेलि जोंहा सुनितपुर बिश्वनाथनि एरियाफ्रा हाबबाय। बे गासैखौबो नोजोर बोनानै पपुलेसन पेटार्नाव जोंनि एरियाखौ नायनानै बिसोरो हरनो बाध्य। आरो गुबुन गुबुन स्टेटआ जेरैबायदि थोंजोङै डाइरेक्ट फाइनेन्स मोनो, आर्टिकेल 280आ एमेन्डमेन्ट जायोबा बिटिसि, कार्बि आंलं, डिमा हासाव बा सा सानजा भारतनि 10था सिक्स सेडुला डाइरेक्ट फाइनेन्स मोनगोन। बै जे एमेन्डमेन्टआ पार्लियामेन्टआव बिला पास जायाखै, 2019 सनाव बियो गोलैनानै दङ राज्य सभायाव। दा बेखौ माने माने बेथ' दिनैबो गोथाङै दङ, बेखौ रिभाइभ खालामनानै बेखौ पास खालामनांगौ। आरो बेखौ पास खालायोबा बिटिसिआव बिटिआरआव थोंजोङै डाइरेक्ट फाइनेन्सआ मोनगोन। अब्लानिया रायजो राजानि जिखिनि प्रतिश्रुति, रायजो राजानि जौगानाय, बड'लेण्डनि जौगानाय गासै बिथिङाव खामानि मावनो थाखाय स्कप मोनगोन। खोथाया बेसो, स्पस्थ'यै बे खोथाखौ गोबाङानो बुजियैखाय जोंनियाव मोनसे कनफिउजन थायो। आरो जों दाबि खालायो जे स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेजनि फैसाखौथ' हरखानांगोन, दा फाउन्डेसन लेबो जागासिनो दङ, बिनि एगेन्स्टआव मोनगोन। खिन्थु डाइरेक्ट फाइनेन्सनि थाखाय भारत सरकारा बेबस्था लानांगौ। आङो मदि मानगोनां प्रधान मन्त्रि, न'खर मन्त्रि अमित शाह बिथांखौ खावलायबाय, फाइनेन्स मिनिस्टार निर्मला सीतारामनखौ खावलायबाय, जाहाथे जोंनोबो बे बेबस्थाखौ गोख्रैनो खालामनानै होयो आरो एकर्डखौ फुरा फुरि इमप्लिमेन्टेसन खालायो। गोजोन्थों।